हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बिएस बड' ब्लग्स इउटिउब चेनेलाव बरायनानै लाहरबाय जोंनि बड'लेण्डआव बे साननैसोआव दुरान्ड कापनि गोबां हाव गरम जागासिनो दङ जोंनि बड'लेण्डनि बिखा होननानै जायखौ मिथियो क'क्राझार बे क'क्राझाराव हादोरनि गोबां गिदिर मानसि मोजां मानसि फैगासिनो दङ क'क्राझाराव गोबां हुलुस थुलुस परिबेक ना मा होनो एसामिसाव बेबायदि जागासिनो दङ आरो बे क'क्राझाराव दुरान्ड कापखौ लानानै एक्चुअली दुरान्ड कापा मा बियो माब्लानिफ्राय जागायदोंमोन बिनि बागै दिनैनि बे भिडिअ एसे मिथिनानै लादोनि नङा होमबा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां फैदो दाना भिडिअखौ जागायनोसै दुरान्ड काप होनोब्ला जोङो फुटबल होननानै मिथियो दुरान्ड कापा मोनसे फुटबलजों रिलेटेड मोनसे टुर्नामेन्ट बियो मोनसे क्लाब टुर्नामेन्ट आरो बियो जों जुदि दुरान्ड कापनि बैसोखौ नायबा बियो 135 बोसोर बैसो जाबाय आरो बियो 135 बोसोर सिगाङाव बे दुरान्ड कापखौ दिहुनजेननाय जादोंमोन जेब्ला ब्रिटिशफोरा इन्डियायाव दंमोन आरो माने भारत हादराव ब्रिटिशआ दंबायदोंमोन जुदि जों नायनो थाङोब्ला दुरान्ड कापखौ 1888 मायथाइयाव सिमलायाव बे दुरान्ड कापखौ दिहुनजेननाय जादोंमोन बै समाव ब्रिटिश इन्डियानि फरेन सेक्रेटारि सार हेनरी मर्टिमार दुरान्ड बिथाङा बै समाव बे दुरान्ड कापखौ दिहुनजेननाय जादोंमोन आरो बै समाव बिथाङा इन्डियान आर्म फर्सेसफोरखौ लानानै बै दुरान्ड कापखौ गेलेहोदोंमोन आरो माने इन्डियान आर्म फर्सेस दा जेरैबायदि दङ जोंनियाव इन्डियान आर्मि दङ बिएसएफ दङ सिआरपिएफ दङ बा इन्डियान रेलवेसफोर दङ दा बैसोर बायदिफोरखौ लानानै बै समाव बे टुर्नामेन्टखौ गेलेहोनाय जादोंमोन आरो फार्स्ट एडिशन हिसाबै बियो 1888 मायथाइयाव जादोंमोन आरो दा बिनो बे दुरान्ड कापनि जोनोम आरो 1888 मायथाइयाव सिमलायाव हिमाचल प्रदेशनि सिमला दै जोंनि बे बाक्सानि सिमला नङा बै सिमलायाव बै समनि ब्रिटिश इन्डियानि फरेन सेक्रेटारि सार हेनरी मर्टिमार दुरान्डआ बै टुर्नामेन्टखौ बियो जागायदोंमोन आरो दा फैयै बियो देग्लायै 135 बोसोर जाफैबाय आरो दा बिदिनो देग्लायनि 2023आव जि दुरान्ड काप जानो गोनां बा जाबाय दङ बियो 132थि दुरान्ड काप जागोन आरो दा बैसोआ जाबाय 135 बेनिफ्राय बियो 132थि जुदि बेखौ नायोब्ला बबेबा मोनसे गेजेर ससेयाव आरो आंखौथ' बारा नलेज गैया खिन्थु गेजेर ससेयाव माब्लाबा बे दुरान्ड कापखौ फाथिनाय जायाखैमोन आरो जायनि थाखाय बेयो 135 बोसोर जाबायबाबो बे 132थि जागोन आरो देग्लायदो दा बियो देग्लायो जोंनि क'क्राझारखौ लाफानानै मोनथाम जायगायाव बियो दुरान्ड कापआ सोलिगोन आरो बेयो जाबाय जोंनि आसामनिनो गुवाहाटि आरो जोंनि बड'लेण्डनि क'क्राझार आरो लोगोसेनो वेस्ट बेंगलनि कलकातानि सल्ट लेक स्टेडियाम बे स्टेडियामाव बे खेलाया सोलिगोन आरो बे थाङै बेनि फाइनेला बे कलकातानि सल्ट लेक स्टेडियामाव बेयाव जागोन आरो दा बे खेलाखौ थांनाय 3 आगस्ट खालि बे खेलाखौ कलकातानि बे सल्ट लेक स्टेडियामाव बेखौ बेखेवनाय जाबाय आरो बेखेवनाय जाबाय दा बियो जोङो बयबो नुबाय दङ क'क्राझाराव बेखेवगोन क'क्राझाराव 5 तारिख बा 5 तारिखआव बेखेवगोन होननानै दा बियो माने ओरैबायदि जायो आरो माने दा जिहेतु बियो मोननै स्टेटआव जागोन वेस्ट बेंगल आरो आसाम बेवहाय वेस्ट बेंगल हिसाबै माने दुरान्ड काप हिसाबै बेयाव बेखेवनाय जाबाय 132 एडिशन दुरान्ड काप हिसाबै बेखौ कलकातायाव बेखेवनाय जाबाय दा जोंनियाव क'क्राझाराव जि बेखेवनाय मोनसे हाबाफारि लादों बियो जिहेतु जों बे क'क्राझाराव जानो गोनां जि 5 तारिखनि खेला 5 तारिखनि जि मोनसे बड'लेण्ड एफसिदो राजस्थान एफसिदो जि जानाय खेला बे खेलायाव बिखौ बेहाय दुरान्ड कापखौ बेखेवनाय हिसाबै बिखालि मोनसे बेखेवनाय हाबाफारि लानाय जादों आरो 5 तारिख खालि बे 5 तारिखनि जि बेखेवनाय हाबाफारि जुदि सोरबाफोर नायनो थाङोब्ला नायनो थांजागोन बेवहाय टिकेटनि फैसा लानाय जानाय नङानो आरो माने बेहाय जिहेतु जनायनि केपासिटिखौ 10,000 ना मा होननाय खोनादों आङो दा बेसेबांखौथ' मिथिया खिन्थु बेवहाय जिहेतु केपासिटिनि 10,000नि माबा दङ नालाय बेयाव फैसा लायाबाबो बेवहाय नोंथांमोना टिकेटखौ लानांगोन आरो टिकेटखौ लायोबासो नोंथांमोना जिहेतु सिटखौ मोनगोन नालाय नङाबाथ' बेयाव मोनसे एसेबां स्टेन्डार्ड मोनसे इमान गिदिर खेला बे खेलायाव जायखौनो जोंनिफोराव जानाय बायदि गसंलायनानै बा बहाबा हायाव जलायनानै बायदि नायनाय बेबायदिथ' जानाय नङा नालाय बेनिखायनो टिकेटखौ लानो नांगोन आरो फैसा लानाय नङा टिकेटनि नामाव बे फार्स्ट अपेनिं खालि खिन्थु उननियाव बे फैसानि टिकेटआ जागोन आरो दा जियानो जादोला बे दुरान्ड कापआ जुदि जों नायनो थाङो मोजाङै नायनो जुदि थाङोब्ला बियो एसियानिनो ओल्डेस्ट माने पुरानासिन माने गोजामसिन फुटबल क्लाब टुर्नामेन्ट बियो फुटबल टुर्नामेन्ट बे एसियानि मादावनो बे भारतनि मोनसे माबा आरो क्लाब टुर्नामेन्ट बियो खिन्थु बियो एसियानि मादावनो बे सबसे पुरानासिन बे क्लाब टुर्नामेन्ट आरो बे दुरान्ड कापआ एसियानि मादावथ' सबसे गोजामसिन आरो लोगोसेनो बुहुमनि मादाव 3थि सबसे गोजामसिन बियो क्लाब टुर्नामेन्ट आरो बियो दा बैफोरबायदि
एसेबां गोदोर मोनसे खेला जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जानो थांगासिनो दं जोबोर मोनसे माबा मोनसे गोग्गानाय मोनसे फिल फैदों आरो दा बेजों लोगोसेनो जोंनि जायगायाव बेफोरबायदि जिहेथु जोंनि ओनसोलाव जोंनि बर'फोरा जिहेतु मोनसे खेलायाव माबा मोनसे गुबुन हारिफोरनिसो जोंनि बर'फोरा फुटबलनि खेथ्रआव माबा मोनसे लेभेलावलागि जौगासिननाय होननानै जिहेतु जों साननो हायो बेफोरबायदि समायाव बेफोरबायदि मोनसे मोजां गोदोर फुटबल टुर्नामेन्ट जोंनि ओनसोलाव जाफैनाया जोंनि गेलेगिरि बिथांमोनखौ इन्सपायार खालामगोनखौ आङो सानो आरो दा बेफोरबायदिनो जेरै जोंनि गेजेराव हलिचरन नार्जारि बिथांमोना ओंखारलांबाय दा जेरै जोंनि गेजेराव दाख्लै बावै जे आन्डार-20 जि इण्डियान वमेन्स फुटबल बेयाव फुटबलाव जि केप्टेन लानानै जि गेलेलांबाय अपुर्ना नार्जारि दा बिथां बिनानावमोन बायदिया दिनै साफा साफा मोजां मोजां गेलेगिरि जानानै ओंखारलांनो हाबाय दा थिग बेबायदिनो बेफोरबायदि जोंनि ओनसोलाव बेबायदि मोजां मोजां जुदि खेला फैयोब्ला बा मोजां मोजां मोनसे माबाफोरा फैयोब्ला जोंनि गेजेरनिफ्राय आरोबाव हलिचरनमोन बायदि बा अपुर्नामोन बायदि मोजां मोजां गेलेगिरि बिथांमोना आरो ओंखारलांबावगोनखौ साननो हायो आरो जियानो जादोला जोंनि बे दुरान्ड कापनि फार्स्ट एडिसनाव गेलेनायाव सोर देरहादोंमोन होनबा बै समाव माबा रयेल स्कट फिउजिलायार्स होननाय मोनसे टिमा बेवहाय देरहादोंमोन आरो बै समाव दा बेफोरबा मायखौथ' मिथिला आङो बेयाव ब्रिटिश इण्डियानि टाइमनि बिसोरबाबो सोरखौ गेलेदोंमोन बेखौ मिथिला दा बेवहाय फार्स्ट विनार हिसाबै बेवहाय रयेल स्कट फिउजिलायार्स होननाय मोनसे टिमा देरहादोंमोन आरो दा बेवहाय बियो देरहादोंमोन आरो लोगोसेनो नै देग्लायनि जि डिफेन्डिं चेम्पियन बे डिफेन्डिं चेम्पियना जाबाय बेंगलुरु एफसिया बे डिफेन्डिं चेम्पियन आरो दा बेनिफ्राय फैयै फैयै देग्लायो बै 132 इडिसन जि दुरान्ड काप बे दुरान्ड कापाव देग्लायो 24टा टिमा गेलेगोन आरो बेवहाय थांनायाव 20टा टिमा गेलेदोंमोन देग्लाय मोनब्रै टिमा बारायबाय आरो मोनब्रै टिम गेलेबाय दा बेवहाय ISLनि मोन 12टा टिमाबो बेवहाय गेलेजोबगोन दा बै दुरान्ड काप जि अल्डेस्ट जि एसियानि मोनसे फुटबल टुर्नामेन्ट बे टुर्नामेन्टआव देग्लायो बड'लेण्ड FC हिसाबैबो जोंनि बड'लेण्डनिफ्राय दङ आरो मोनसे गोग्गानाय आरो गासैबो जों बड'लेण्ड FCखौ जों सापर्ट खालामलायनांगोन दा बे बड'लेण्ड FC हिसाबै देग्लाय जोंनि बड'लेण्डनिफ्रायबो दङ आरो माब्लाबाबो जोंनि बेफोरबायदि बड'लेण्ड हिसाबै जोङो जेरावबो जोङो रिप्रेजेन्ट खालामनो हाफेराखैमोन आरो देग्लाय बेफोरबायदि मोनसे एसेबां एसियानिनो एसेबां गोदोर मोनसे फुटबल टुर्नामेन्टआव जोंनि बड'लेण्ड FC हिसाबै गेलेनो मोनगोन मोनसे गोग्गानाय फिल फैदों आरो दा बेवहाय बड'लेण्ड FCनिसिम आंनि फारसेनिफ्राय बेस्ट उइसेस थाबाय जाहाथे बिथांमोना मोजाङै मोजां गेलेनानै देरहानो हायो लोगोसेनो बुहुमाव जोंनि बर'फोरा बा जोंनि बड'लेण्डआव मोजां मोजां फुटबलार जि ओंखारनो हायो बेखौ जाहाथे जोंनि बड'लेण्ड FCनि गेलेगिरि बिथांमोना दिन्थिलांनो हायो आं बेखिनिखौ बिथांमोननिसिम बेस्ट उइसेस जासिहरबाय देग्लायो जोंनिया मोनथाम जायगायाव जागोन बेयो गुवाहाटि क'क्राझार आरो कलकाता दा बे मोनथाम जायगायाव जागोन बेवहाय टटेल 24टा जिहेतु टिम दं नालाय बेवहाय टटेल फाइनेलहालागि 43टा खेला जागोन आरो बेवहाय जोंनि क'क्राझार गुवाहाटि आरो कलकातायाव बे एबारनि दुरान्ड कापाव टटेल 43टा खेलाफोर जागोन आरो दा बे दुरान्ड कापाव जाहाथे जोंनि जिहेतु बड'लेण्ड FC हिसाबैबो जोंहा मोनसे टिम थाहैबाय नालाय बै बड'लेण्ड FC टिमखौ जोङो साफ्रोमबो बड'लेण्डनि थागिबिफोरा बड'लेण्डनि बाहेरनि जिखिनि जोंनि बड'लेण्डखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो जोंनि सुबुंफोरा जाहाथे बड'लेण्ड FCखौ सापर्ट खालामो आरो लोगोसेनो बड'लेण्ड FCआबो जाहाथे मोजाङै मोजां गेलेनानै देरहानो हायो बे दुरान्ड कापाव आं बेखिनिखौ गासैनिसिमबो खावलायनाय थाबाय लोगोसेनो बड'लेण्ड FCनिसिम बेस्ट उइसेस थाबावबाय जियानो जादोला दिनैनि बे दुरान्ड कापखौ लानानै जे सावरायनाय मोनसे भिडिअ बा आंनि साननायखौ जि फोरमायनाय मोनसे भिडिअ बे भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबथ'बाय जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसेनो जुदि नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौबो अननानै साबस्क्राइब खालामनानै हो गोजोन्थों